जोंनियाव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हामबाय होनो बिजों लोगोसे आंनि इउटुब चेनेल खोनासंग्रा साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ बयखौबो जय मासि लाहरो। दिनै आङो गुसुङै गुड फ्राइडेनि सोमोन्दै आखायाव लानो सानदों। नोंथांमोना सुरुनिफ्राय जोबजासे खोनासंदो। जोङो बेखौहाय बाइबेल सिरियाव नायब्ला नुनो मोनो लुकनि 23 अध्यायनि 27, 28, 29 फोरावहाय जोङो बेफोरखौ नायब्ला नुनो मोनो। आङो 28खौ आं फरायनायसै। बेवहाय मा बुंदों जिसुनि मुङै फरायनि। बे समाव जिसुआ बिसोरनि थिंनै गिदिंनानै होनदों, ओ जेरुसालेमनि फिसाजोफोर, आंनि लागै दागाब, गाव गावनि थाखाय आरो गाव गावनि फिसाफोरनि लागै गाब होननानैहाय दिनै जोङो प्रभु जिसुनि बुंनाय बाथ्राफोरखौहाय लुकासनि दुआरै मिथिनो मोनबाय। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोङो बयबो बे गुड फ्राइडेफोरखौ मानिदों ने। बे गुड फ्राइडेया बे मोजां शुक्रबार, बे शुक्रबारा गुड होनजाया। मानो होनना बुङोब्ला प्रभु जिसुनिसो दुखु भग खालामनाय दिन ने। नाथाय बेखौहाय दिनै गुड फ्राइडे होननानैहाय बुंदों। बे शुक्रबारा गुड नङा। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोंबो प्रभु जिसुजों लोगोसे बे बृहस्पतिबार मोनानिफ्राय सानदेसिम जोंबो उदै बासिनानै बिनि दुखु भगखौहाय मानिनायसै ने। आरो दिनै जोंनि मण्डलियावबा नङा, जोंनि स्टेट, जोंनि वेस्ट बेंगलावबा नङा, बिश्वआवनो दिनै बेबायदिनो प्रभु जिसुनि बेबायदिनो थैनाय दिन, क्रुसाव होजानाय दिनफोरखौहाय बयबो हादराव, बुहुमाव, पृथिबियाव मानिदों। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोङो फरायनानै मिथिनो मोनबाय। बेवहाय मा बुंदों, गोबां मानसिफ्रा बेबायदिनो जेब्लानाखि पिलाटनि सैन्यबाहिनीफ्रा गलगथा हाजोआव क्रुसाव हैनो लांदोंमोन, बे समाव गोबां मानसिफोर बिनि उन उन थांफादों ने। बिसोरनि गेजेराव दिनै बे जेरुसालेमनि खन्नाफ्रा प्रभु जिसुनि दोखो दोखो बुग्लि जानायखौ नुनानै दिनै साबुकफोरजों बुयोब्ला बोरसि बायदि बिनि मोदोमफ्रा हायनानै लांजादों ने। दिनै ओरैबायदि बियो नाथहत जादों, सबा जादों, जोज्रेद जादों, हाया हाया क्रुसनि बिबानफोरखौ बाननांदों। बेफोरखौ नुनानै दिनै बे जेरुसालेमनि आइजोफ्रा बेबायदिनो हांमा सुरहाब बिखा खामहाब दिनैहाय प्रभु जिसुखौहाय बेबायदि दुखु भग खालामनायखौ नुनानै बिसोरनि उन उन गाबनानै थांदोंमोन। बे समावहाय प्रभु जिसुआ बिसोरखौ ओरैयासि गिदिंनानै नायहरनानै बिसोरनि गाबनायफोरखौ नुनानै प्रभु जिसुआ बुंदों, ओ जेरुसालेमनि खन्नाफोर, नोंसोरो आंनि लागै दागाब, नोंसोरो गाव गावनि थाखाय आरो गावनि फिसाफोरनि लागै गाब होननानैहाय ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जों महिला आइजोफ्रा बेबायदिनो गाव गावनि थाखाय गाबनो रोंदोंना रोङाखै? जोङो बेफोरखौ गावबा गाव जिउआव साननानै ला। दिनै प्रभु जिसुआ ओ जेरुसालेमनि खन्नाफोर, ओ जेरुसालेमनि आइजोफोर, दिनै हौवासाफोरनि गेजेराव मानो गाबज्रिया? दिनै एफाबां हौवासाफोर दङमोन, मानो बिसोरखौ गाबज्रियाखै? नाथाय जोंनाव सिमां दङ, थांखि दं, मिजिं दङ। बे न'खरा जाबाय महिला आइजोफोरनि। बेनिखायनो बे पुरा दायथ'आ महिला आइजोफोरनिखाय प्रभुआ बे जेरुसालेमनि खन्नाफोरखौ गाबज्रिदों। दिनै जों महिला आइजोफ्रा गाव गावनि थाखाय गाबनो रोङाब्ला माब्रै बिसायनि थाखाय गाबनो रोङाय? दिनै गोबां आइजोफ्रा बे शुक्रबार दिनफोरखौहाय गुरुत्व होआ, मन'नित सानना ने। दिनै गोबां आइजोफ्रा बे दिनफोरखौ एरखेनानै थायो, बे दिननिफ्राय गोजान जायो, बे दिननिफ्राय सरायनानै थायो। बेनिखायनो प्रभु जिसुआ दिनै ओरैबायदि दिन बोथोरफ्रा फैगोन, बेनिखायनो बियो भबिष्यतबाणी बुंनानै गालांदों महिला बे जेरुसालेमनि आइजोफोरखौहाय। दिनै गोबां महिला आइजोफ्रा बे शुक्रबार दिनफोरखौहाय नेवसियो ने। गोबां बेबायदिनो आइजोफ्रा बे दिननिफ्राय गोजान जायो, पालन खालामनो हाया, नेवसियो, एरखेयो। बेनि थाखायनो प्रभु जिसुआ दिनैहाय गाबज्रिदों। गोबां मानसिया
आन्दायनानै दङखाय आरो मबाइलफ्राव बेस्थ' दिनै जोंनि खृष्टान महिला आइजोफ्रा बे मबाइलफोरजों रं नाम्बारफोरजों गोबां बेबायदिनो नस्थ' जागासिनो दङ जोंनि खृष्टान न'खरफ्रा थेर बेथेर। बेनिखायनो बेफोरखौ गासैखौबो प्रभु जिसुआ नुहुरखानायखाय बियो जेरुसालेमनि आइजोफोरखौहाय गाबज्रिदों। बे समाव जेरुसालेमनि आइजोफ्रा बे समावहाय गावनि फिसाफोरनि लागै गावनि थाखाय बिसायनि थाखाय एथ' गाबनाङाखैनो। बिसोरो प्रभुजों लोगोसे दंखायोमोन। बिसोरो प्रभुखौ फोथायखायोमोन। बेनिखायनो बिसोरो बे मरियम मार्था बे मगदलिनि मरियम मोना गावनि फिसाफोरनि लागै गाबनाङाखैनो। बे भबिष्यतफ्रा दिनै जोंनि गेजेराव गोरोबगासिनो दङ। बियो नुहुरखादोंमोन। बेनिखायनो बे शुक्रबार दिननिफ्राय दायेरखेसै दान्दायनानै दाथासै लोगोफोर। बे शुक्रबार दिनफोरखौ इम्परटेन्ट सानदो, गुरुत्वपूर्ण होदो। नङाब्ला दिनै जोङो जोंनि फिसाफोरखौहाय दिनै जोङो मोजां बिमा जानानै रैखा खालामनो हानाय नंले, बासायनो हानाय नंले। बेनिखायनो दिनै जों बिमाफ्रा दायित्वपूर्ण होजाखानायखा दिनै जोंनि फिसाफ्रा नाय नेसा फानावहाय ओरैबायदि रानिसो रासिन बेरामफोर बायदि बारायलांगासिनो दङ। दिनै जोङो फिसाफोरखौ कन्ट्रलाव बेबायदिनो सासन खालामनो कन्ट्रलाव दोननो हाले फिसाफोरखौ मा फिसा हिन्जाव मा फिसा हौवा बुजायनो हाले। दिनै फिसा हिन्जावफ्राबो मा रानिसरासिन गाननायजों जोमनायजों गावनि इच्छा मतन सोलिनानै दिनै हिन्दु सेंग्राफोरखौ दिनै गोबां हाबा खालामनायाव बारायलांगासिनो दङ। बेनिखायनो दिनै जों बिमाफोरखौ गाबज्रिदों प्रभु जिसुआ। बेनिखायनो बिमाफोरनि दायित्व उन्दै समावनो फिसाफोरखौहाय समजों लोगोसेनो बयसजों लोगोसे फोरोंनांगौ। इसोरनि गियानजों इसोरनि बोसोनजों आरजनि गेजेरजों खांनांगौ फिसाफोरखौ। नङाब्ला जोङो मोननाय नंले। प्रभु जिसुआ गावनि क्रुसाव होजानाय आलाय जानाय सिगांनो दिनै भबिष्यतबाणी बुंनानै गालांखादों जेरुसालेमनि आइजोखौ। बेनिखायनो दिनै जोङो बे महिला बिमाफ्रा बयबो संसाराव प्रिथिबियाव बुहुमाव पालन खालामनांगौ। बे दिनफोरखौ इम्परटेन्ट गुरुत्वपूर्ण साननांगौ। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, जोङो हितुपदेश बेबायदिनो 22नि 6आवबो जोङो नायब्ला नुनो मोनो। बेयावबो मा बुंदों दिनै मानो थांनानै थानाय समावनो गथ'फोरखौ फोरोंदो, गथ'फोरखौहाय बेबायदिनो फोरोंदो होननानैहाय बुंदों। थांनानै थानाय समाव बिसोरो अब्ला जेब्लायबो गोसोखांनाय होननानैहाय ख्रिस्ट'जों अनजाग्रा लोगोफोर, दिनै जोङो बे संसाराव माबोरै थांनानै थानांगौ दिनै जोङो फिसाफोरनो फोरोंनो गोनां। अब्लासो बियो बबे मोजां बबे गाज्रि सिनायनो हागोन आरो बियो गावनि थांनानै थानांगौनि समायावहाय जेब्लायबो गोसोखांफ्लायगोन। जेब्लायबो बियो बेफोरखौहाय गावखौहाय साबधान खालामनो हागोन। दिनै जोंनि फिसाफ्रा नाय जानाय लोंनायाव रानिसिन नेसा बुस्थुआव बारायलांगासिनो दङ। दिनै बिमा बिफाखौ असान्ति खालामो, थाखा फैसा डिमान्ड खालामो। दिनै बेबायदिनो बाइक बायनानै गैया गारा बिमा बिफाया बायनानै होनांगौ। ओरैबायदि जोंनि खृष्टान न'खरफ्रा चुरमार जागासिनो दङ। बेनिखायनो हितुपदेश 19नि 18आवबो बुंदों सोलोंनो हानाय जाफुंनाय समावनो नोङो गथ'फोरखौ फोरोङाब्ला गावखौनो गाव नस्थ' खालामनानै लानाय जागोन होननानैहाय दिनै जों बिमाफ्रा फोरोंनो रोङिखाय दिनै जोंनि बेबायदिनो जोंनि खृष्टान न'खरफ्राव मानो बिमा बिफाफ्रा दाहा खालामनांदों, मानो गाबनांदों, मानो हांमा सुरनांदों। बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोङो प्रभु जिसुजों दायित्व होजाखानायखा दिनै जोङो फिसाफोरनि लागै गाबनांगौ, फिसाफोरनि लागै बिनांगौ, फिसाफोरनि लागै दाहा खालामनांगौ। दिनै जोङो दैजों समान जोंनि गोसो गोरबोखौ, जोंनि आत्माफोरखौ, जोंनि अन्तरफोरखौ प्रभुनो दैफोरबायदि लुनानै होदो। नङाब्ला दिनै जोङो फिसाफोरखौ बासायनो हानाय नंले। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, जेब्लानाखि प्रभु जिसुआ हमजानायनि सिगां गेतसिमानि बागानावहाय बियो निजोम बेबायदिनो आरज खालामदोंमोन।
हराव बेबायदिनो निजोम जायगायावहाय बियो गावनि सेलाफोरखौ नागारनानै आर'ज खालामदोंमोन। बे समावबो बियो खनसे नङा खननै नङा खनथाम बियो गावनि सेलाफोरखौ गाबज्रिफैदोंमोन, सिरि मोननानै था, सिरि मोननानै था, सिरि मोननानै था। मानो होनना बुङोब्ला आनजादाव गोग्लैयै बायदि, बिपदआव गोग्लैयै बायदि होननानैहाय दिनै गोबां मानसिफ्रा बेबायदिनो दिनैहाय नुहुरखादों। बेनिखायनो प्रभु जिसुआ नुहुरखादोंमोन। बेनिखायनो बियो बारे बारे गावनि सेलाफोरखौहाय बेबायदिनो सिरि मोननानै थानो थिनदोंमोन, फोथायनायाव बोलोगोरा जानो थिनदोंमोन। दिनै जोङो दिनै गाबोन नुयोनाय बोथोरफ्रा रानैसो रासिन ओरैबायदि गिथाव बाथाव जोंनि गेजेराव फैगासिनो दङ। बेफोरखौ नुहुरनानै बियो गावनि सेलाफोरखौहाय बारे बारे 3 बार फोजादोंमोन। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, बेनिखायनो दिनै जोङो सिरि मोननानै थानो गोनांसै। बे बोथोरा ओरैबायदि आबहावा दुंहाव बोथोरफ्रा गिथाव बाथाव जोंनि गेजेराव आनजादफ्रा फैगासिनो दङ। बेनिखायनो दिनै जोङो बेबायदिनो प्रभु जिसुखौ जेब्लायबो एनिटाइम कन्टिनिउ फोथायनानै सिरि मोननानै बिनि लामायाव आगे बारायनो गोनांसै। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, जेब्लानाखि प्रभु जिसुआ बेबायदिनो बे संसाराव दङमोन, प्रिथिबियावहाय बियो जेब्लानाखि बियो बेबायदिनो बे क्रुसाव आलाय जानायनि सिगां बेबायदिनो बिनि सिगां बियो जेब्लानाखि बे संसाराव दङमोन, अब्ला बियो अलौकिक कार्य महिमाफोरखौहाय गिदिर गिदिर दिन्थिबोदों। दिनै जब्राफोरखौ फाहामबोदों, लेंग्राफोरखौहाय नुहोदों, खानाफोरखौ नुहोदों, लेंग्राफोरखौ थाबायहोदों आरो गोथैफोरखौहाय फोथांदों। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, फैयै फैयै जेब्लानाखि लास्ट सानडे बेबायदिनो बियो बे संसाराव खामानिफोरखौहाय मावथादों। जेब्लानाखि प्रभु जिसुखौहाय गादा बिसायाव गाखोनानै बेबायदिनो जेरुसालेम नोगोराव हाबहैनायनि सिगां बिसोरो बिराद बेबायदिनो गोसो गोरबोजों नाजावनानैहाय बिखौहाय बेबायदिनो बरायदोंमोन। बेबायदिनो सोरबोजों बेबायदिनो गावनि अरनाफोरखौनो बनानै बेबायदिनो खिजुर दालाय आखायाव लानानै मोसादों, हाफ्राव बनानै दंफां दालायफोरजों दिनै बिखौ बरायदों। दाउदनि बिसा हौवा जिसु राजा हसाना, जिसु राजा हसाना होननानैहाय दिनै थाङै थाङै थाङोब्ला गादा बिसायाव गाखोनानै जेरुसालेमाव हाबहैब्ला प्रभु जिसुआ मा नुहैदों? दिनै बेबायदिनो फानलाय बिनि गोथार मन्दिरखौहाय, बिनि जाय जेरुसालेम नोगोरखौहाय दिनै मानसिफ्रा फानलाय आरो बायलाय हाथायसो बानायदों, सैताननि हाथायसो बानायदों। बेफोरखौ नुहैनानै प्रभु जिसुआ दुखु नांदों, गाबदों आरो फानलाय बायलाय मानसिफोरखौ हयनदों। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोंनि फोथायनायाबो बेबायदि दान्दिसेनिल' प्रभु जिसुखौ नाजावदों नामा? प्रभु जिसुखौ फोथायदों नामा? दिनै जोंनि गोसोफ्राबो बेबायदिनो फानलाय आरो बायनाय, दान्दिसेनो मोजां दान्दिसेनो गाज्रि, दान्दिसेनो माहायनिफ्राय बारहुंखा फैयो, जेंना जेंसि फैयो, दिनै जोङो इसोरनिफ्राय गोजान जायो। बेनिखायनो दिनै जोंनि बेबायदिनो मन्दिरफोरा बेबायदिनो बै जेरुसालेम नोगोराव थानाय मानसिफोरबायदि दिनै जोंनि गोसोआबो, आरो जोङो नायब्ला नुनो मोनो करिन्थियनि 3:17 बेवहाय मा बुंदों? जायहा आंनि मन्दिरखौ नस्थ' खालामनाय, आङो बिखौ नस्थ' खालामनाय होननानैहाय बुंखादों। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोङो बेबायदिनो रायनायजों, थाबायनायजों, गाज्रि राव बुंनायजों, संसारजों गोरोबनानै बेबायदिनो नेसाफान बुस्थुआवहाय दिनै जोङो जोंनि गोसो, जोंनि आत्माफोरखौ, जोंनि अन्तरफोरखौ, जोंनि मन्दिरफोरखौ नस्थ' खालामनानै दङ नामा? अब्ला प्रभु जिसुआ निस्सय जोंनि गोसोफोरखौहाय नस्थ' खालामनाय, दिनै बाइबेलावनो बुंखादों, जाय आंनि मन्दिरखौ नस्थ' खालामनाय, आङो बिखौ नस्थ' खालामनाय होननानैहाय। बेनिखायनो दिनै प्रभु जिसुआ बे बाइबेला
माब्लाबाबो नंखाय नङा दिनै जोंनि आत्माफोरखौहाय जोंनि अन्तरफ्राव प्रभुखौ स्थान होनो रोङाखैब्ला दिनै बिनि बोसोन बिनि रावफोरजोंहाय दिनै जोंनि अन्तरफोरखौहाय दोननो रोङाखैब्ला प्रभु जिसुआ निस्सय जोंखौहाय बेबायदिनो नस्थ' खालामखानाय जोङो बेबायदिनो आरोबाव जोङो नायब्ला नुनो मोनो 1 करिन्थियनि 6:20 बेवहायबो मा बुंदों मानोना नोंसोरो दाम होनानै बायजाबाय बेनिखायनो नोंसोरनि मोदोमखौ इसोरनो समायहो होननानैहाय दिनै पौला बुंदों। पौला बे बाथ्राफोरखौहाय बुंदों दिनै जोङो इसोरनि बोसोन इसोरनि रावफोरजों जोंनि अन्तर जोंनि आत्माफोरखौहाय जोंनि जिउ सोलेरखौ दिनै जोङो समायहोनो हादोंना हायाखै ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै जोङो बेबायदिनो समायहोनो रोङाखैब्ला संसारनि अबिलास लुबैनाय हास्थायनाय रायनाय थाबायनायजों जानाय लोंनायफोरजों दिनै जोङो समायहोनानै दङब्ला प्रभुआ निस्सय दिनै जोंखौहाय नस्थ' खालामनाय बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै सदा प्रभुआ एफा मोजां बे संसारनि मानसिफोरखौ अननानै बियो गावनि सासेल' बिसाखौहाय बे संसाराव बे पृथिबियाव दान हरदों। बेबायदिनो जायहा बिखौ फोथायनाय जायहा बिखौ नाजावनाय बियो माब्लाबाबो नस्थ' जानाय नङा अनन्त काल स्थायिसो मोननाय अनन्त जिबनसो मोननाय होनखादों। दिनै प्रभु जिसुआ जोंनि पापनि थाखायनो कालबारि क्रुसाव गावनि जिउखौ बलिदान होदों। बियो 30 थाखानि जुनैनो गावनि जिउखौहाय बलिदान होदोंनो जों साफ्रोमनि जिउ आत्माखौ बियो बायनानै लादों। बेनिखायनो दिनै जोङो जेब्लायबो बिनि बोसोन बिनि रावफोरजों आगे बारायनांगौ थाबायनांगौ। दिनै दिन बोथोरफ्रा नायनानै सोरासिन बेफोरबायदि बे गुड फ्राइडे दिनफोरखौहाय गोबां मानसिफ्रा पालन खालामनो मोनाखै। दिनै जोंलाय सान्थि भाबै जोंनि गामियाव थानानै स्टेटनाव थानानै वेस्ट बेंगलाव थानानै दिनै जोङो इसोरखौ आराधना खालामनो इसोरनि बोसोन रावफोरखौ बेबायदिनो खोनासंनो मोन्दों। आलासि नायज्लायनानै जोङो इसोरनि बोसोनफोरखौहाय खोनासंनो मोन्दों। दिनै जोंनि बे भारतबर्षआवनो नाय खना गफा नानानथा बेबायदिनो बारहुंखाफ्रा फैनानै दिनै बेफोरखौहाय खोनासंनो मोनाखै। सोरनिबा जिबनाव बेबायदिनो रग बियादफोरनि थाखाय खोनासंनो मोनाखै। बे गुड फ्राइडेखौ पालन खालामनो हायाखै आरो गोबाङा बेबायदिनो नाय दिनै गिर्जाफ्राव थांनानै प्रभुखौहाय आराधना खालामहैनो मोनाखै। अत्याचार बाहायदों अत्याचार खालामदों सभा समिति खालामनो मोना। बे गुड फ्राइडे दिनफोरखौहाय बिसोरो गोथार मन्दिरफ्राव थांनानै आराधना खालामनो मोनाखै। दिनै जोङो सुन्दर भाबै मोनदों आरो बेबायदिनो दिनै नाय गोबां जायगाफ्राव गांखि मावनायफोरजों बारहुंखा फैनायफोरजों बेबायदिनो अन्थाइ गोग्लैनायफोरजों देश लरिनानैहाय आरो बेबायदिनो नानानथा मानसिया खैफोदाव ना जानो ना लोंनो ना गाननो ना उन्दुनो बेबायदि दुखु खस्थ' जानानै दङ। दिनै जोङो सुन्दर भाबै दिनै जोङो गावनि गामिफ्राव गावनि चार्चफ्राव थानानै दिनै जोङो प्रभुखौ सुन्दर भाबै आराधना खालामनो मोन्दों। दिनै गोबाङा मोनाखै बेनिखायनो बे दिननिफ्राय सरायनानै दाथासै बे दिननिफ्राय गोजान दाजासै। बे समा बेरायनायनि उन्दुनायनि जिरायनायनि आन्दायनायनि सम नंला लोगोफोर बयबो गावबागाव जिउआवहाय आगे बारायदो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर आरो महिला आइजोफोर जोङो प्रत्येक चार्चआवनो दिनै जों बयबो बे शुक्रबार दिनफोरखौहाय सुन्दर भाबै पालन खालामदो। बिनि गाबज्रिनाय दिनफोरखौ दा नेवसिसै। दिनै जोङो गावनि थाखाय गाबनो रोङाब्ला दिनै जोङो बिसानि थाखाय बिसायनि थाखाय आरो मन्डलीनि थाखाय देशनि थाखाय माब्रै गाबनो रोङाय। बेनिखायनो दिनै जोङो प्रभु जिसुनावहाय फोथायनायाव आगे बारायदो। ओरैबायदि बे दिन बोथोरफ्रा रानैसो रासिन गाज्रिनिसो गाज्रि जाबोगौसै। दिनै थांनानै हाया जादोंसै जोंनि ख्रिस्टान बेबायदिनो माहारिफ्रा। दिनै नाय धर्म परिबर्तन खालि जोंनि भारतबर्षआव ओरैबायदि हांगामा जागासिनो दङ। धर्म परिबर्तननि जुनैहाय बे जोंनि भारतबर्षखौहाय हिन्दु राष्ट्र खालामनो बेबायदि
बेबायदिनो दिनै गासैन दिनैहाय जोंनि भारतबर्षआव खना गफा बेबायदिनो ओरैबायदि साग्लोबबोगासिनो दङ। बेनिखायनो बयबो फोथायनायाव सिरि मोनदो, आगे बारायदो, फोरबोखौ नाजावदो, जिरायनायनि उन्दुनायनि बेबायदिनो इनस्रनानै थानायनि एरखेनायनि सम नंला। बे गुसुं बुंनायाव जेसेबांखि भुल जाबाय अननानै निमाहा होनाय आरो जानायनि सायाव नोंगौ होननानै साननानै लानाय। नोंथांमोना मोजां मोनबायला गाव गावनि लोगोफोरनो शेयार खालामलायदो। आमेन।